যে বংন অজাগা জাগর মানে থাইর মানে চামুং মানে আবরর চিনি বাকি ষড়যন্ত্র খালাইনাই जोंनो तामो खालायखा आ समय तामो तामो गतनखा आबो जों पगैता थांथों होननायसै दिनै 6 तारिखआव खालायो आरो दिनै सिपिएमनि कोनो नेतार कोनो मन्त्रि गोसाम जोंना साय दङ সেই इलिगेल माइग्रेट बांलादेशी फाइनारनि बागै थाच्चापानो कक्तिसे होननाय সেই बरनो संसारनि मुसुङो आं 1997 सननिसिम टिएसएफ खालायफैब्रोनसिम जों इलिगेल माइग्रेटनि बागै बिजनेसि वितरण करते হবে নিজাই আন্দোলন খালাইফাইফাই মানে আবরু বড় মকল ফিলগৈ নুগিয়াनि বাগै বরক নুগিয়া ছায়াनि बागै जोंनोबो दिनै साया होनै साय दङ दिनै साय दङ केबो सिपिएम नेतार সেই ত্রিপুরা সড়ক মাই মাসায়া जों बिनि सिपिएम दंफ्रो साना साबाया नोंना माया होननाय সেই 25 বছরাव যদি सिनि बरक रक्न आसुनो साबलम्बन खालायग्लां थांगांके आसुनो गोनां खालायग्लां थांगांके आसुनो साना साबाया नोंना माया खालायग्लां थांगांके 2021 सनो ত্রিপুরা मता फाइबा बाजा सिनि बरक आतमसा गला लिकिं माहायति कमिनाय गरिनि थांबाय केना সেই অবাকে ব্লেম খালাইনাই जोंना সেই হিস্টরি রিপিট খালাইনাय नाय दङ सिनि सदर सिनि आरिर सिनि ত্রিপুরা साबाय ত্রিপুরা सानो वाहाके वालायनाय गथाया खालायनाय जों मा कक बांनायनाय जों बाहाय थानसा दं मायांगनाय ओइ एडिसिओ 5 বছরनि बिसिनो ত্রিপুরা सरक এই आঞ্চলিক पार्टीरक तेय साकागलाय सरकार फायदा मावथों होननाय चाइतो गय दङ आफ्रोंके सावनाय সেই बरक सावनाय आঞ্চলিक पार्टीरक 5 বছরनि बिसिङो 5 বছরनि बिसि कथलाय दङै मान्या होननाय सानाय आफ्रो सानाय সেই ত্রিপুরা सरक एडिसिओ शासन खालायमेको बरक राज्य तामो शासन खालायनाय बरना हा बागै रनानै उपयुक्त होनजाको होननाय होनजाकुनाय संखियाबो होननानै राजिदा दं नरखि राजिदा नर होनजाकनाय ত্রিপুরা सरक कुनु खालायमान्याको होनजाकनाय जों जदि हानो हाय सोंतेवैसा सिनि बुबाग्रानो लगिरि हांगांके जों अमाके होनजाक थांनाय आबो सिमिकिया देबो किरिमा सिनजाक ना सिङै दङ जों लामा लामद्रों हबदक सादक बेरायना थाङै सामुं नाङै थाङै फाइबो लामा गासै बुजाकनाय टक जाकनाय रमफ्रे जाकनाय नक सकसा जाकनाय सिनि गामि एलाकाव कलेज गरिं फिनाय सिनि गामि एलाका लामा हामियां फिनाय स्कुल काहाम गरिं थांफिनाय आबोदा जोंनाय सिनि जेनेरेशननि बागै सिनि बोसाबोदै दंनि बागै जोंके आबो सारा बছর कुतुब जागै थानाय हानि बागै खाजानि बुकुक चं नरबना आङो कक बार मासाव जों थानजा मा दंनाय ते जत्तनि सिनि नांमानके धैर्य मा नांनाय धैर्य जे बरक 9 मासनि कक सावो 9 मास नायनाय जों खालायो সেই बरक दफानि काहामनि बागै 5 বছর नायसिनि मान्या जों तामो खालायका तामो खा होननाय सायनाय अन्य पार्टीयाव जों थांसिनाय हायिनसिनाय होननाय जोंनो केबो हुंगिरु जों मा सावो वाइसावइसु नों थाङैबा तामो आं थाङैबा तामो जेसेबां थांदि ত্রিপুরা साजरि थानजाय यांगांके केबनो ते मुथांमया आंबो काहामगम मा तंया नोंबो काहामगम मा तंया कुनु ত্রিপুরা सा काहामगम मा तंया अ कगनोसे बार मासाव आर जों जदि थानजा तंखांके कोनो बापेर बेतानि क्षमता करे जे ত্রিপুরা सारकनो सातगुनाय अरय परय खालायनाय ত্রিপুরা सारकनो रमफ्रे तकफ्रे जे फुरि इच्छा नक सकसावै जे फुरि इच्छा तकफ्रे उइ तनानि केबनि क्षमता करे आबननि उदाहरण ज्वलंत उदाहरण नरक नुगुइ दंखाना थांनाय गत किछुदिन आगे सिनि अट'आ सिनि इउनिभार्सिटि फरायनाय बुखु खरकसा जे अट'आ आजुगै फाइफ्रो खरकसा 1-2 বছरनि बरक बन अश्लील भाबे फुलुकमानि लगिनो सारिगनो बन रमुइनाय जेल दायखिबि जाका जों आबनि आगिनो न সেই সিপিএমनि कल्पना जमातियानो बिस्कापतनमो थांगिनाय तलाङै बुथारैयो সেই সিপিএমनि नेतारक সেই সিপিএम सरकार चलित दङाफ्रो एडिसिओबो राज्यबो कुनु बिचार करै जे बरक निजिनि लिडार निजिनि लगि दंनाय बन लगिरनाय हतक सातक बबाय दंनाय आ बरकनो बुथारैनाय अभाय बेमानि खालायमानो आ बरक सिनि बागै गाहाम वानसुगुन मानाय आबरक साथिनि सिनि बुबागारानो उल्टा पुल्टा कक साय दङ किन्तु आबो सिनि जन चन्द्ररक खोनागाला खोनापानो खुन्दु गानगालाक दैना गालाक आसा खालायो जों अमो बुजिथाय खालायो अमो बुजिना नांगौ तामो खालायके नै सिरि दङ जिनि अर बरमुट नगर दुतला একটা बिल्डिं बासा जा जों ত্রিপুরা मता फायनाय तामनि बिल्डिं तलजेया सदैनगिया
কেতাল অফিস পরমুননগর সাব জোনাল অফিস অর বাসা যাক অ এলাকানি বাগে ইনকে অমন যথেষ্ট जों তিনি 4 বছর অম খালাই রেখা নों 40 বছর তাম খালাই কিয়া কোনো খালাই মেনজা जों তিনি চিনি 4টা জোনাল তো মানে চিনি তা বক্তিপরা রাজ্য চিনি 10টা জোনাল অমন হন উন্নত অমন হন জনসাধারণনি নখলাও গানাও তলাঙ্গিনাय थांगिनाय परिसेबा खालायनानै अमननो हुनु जों अमा हाया जे हारगल नल हारगल जल निनाय फायनाय टेप सेबिनाय केंके कोनफान गरै आयन तला फुजेनाय केंके यारु मिरु गरै आरो जोंजे पाइप गायजा कोनो पाइप बाय काना सोंजे गरै बेरन दै फायनाय ब आबाके आधार कार्ड नावनाय आधार कार्ड रेशन कार्ड नायनाय जतनि छयनाय ने बेबा रांकारि तेजाल थांबाया तिब्रा सरंका अजागान जागा जोंखौ मा हेके साथब जागै तन नुफिनाय जोंखौ मा हेके खिखला जागै तन नुफिनाय दिनै सिनि गोबां स्कुलाव खरकसा टिचार आरो नों रिक्रुट खालामनानै बो सुजुग गैया नों निजिबो खालाया जोंनाव ओरैनो एकबार बदनाम थिमि खालाय दंखा जे एडिसि प्रशासन मास्टार करिखा कायसा खरकसा टिचार बाय 117टा स्कुल चलि दङ 300 उपर खरकनि टिचार बाय चलि दङ नै नों जोंनाव रिक्रुट खालामनानै बो क्षमता राया जों दिनै पेन्सन जारा दंनाय बरंनि बागै जों कापजाक खायरकजाक बंनो पेन्सन रिमेन्जा 288 जना कर्मचारी एक लगे पेन्सन थांपायका किन्तु पेन्सननि रां रहत जायगा बंनि रां रहत जायगा आंखौ जों बरंनि रिनाय सिनि सुजुग जोंनाव दुरजुनाय तामके एडिसि प्रशासन रां रिमेन्जा एडिसि प्रशासन रां रिमेन्जा न बरं बायता तंसिरि नै जों बाय जों केलास खालाय रिनाय जोंनाव उ जागा तलांनायो बरंनिबो उद्देश्य एक सिनिबो उद्देश्य एक नानि नांनाय बरंनिबो उद्देश्य जोंनाव जत अरय परय खालायनाय जत मिलिया खेतरिनाय जत थुंनि बरक राजत्व खालायनाय फातानि बरक फाइबानो बरक आबनो जागारनाय जोंनाव केतेबे केसेरनाय आबंको बरंनि नाहारमु फेयाबासिनि नाहारमुं के जों मांनाय फातानि बरकनो दै मासितो जतंनाय ताबो कतालके हाबनाय जे इलिगेल दंनाय बरनो नायतुबो कारि मार हरनाय दै सिनि मानथाय जोंनो मारनाय आ मानथाय मानानि बागै गांकेनो जों थानजा मा दंनाय आं थायाबानो कोनोया बथायाबो कोनोया आं खरजाको थायाबो कोनोया दिनै आं थालिया नै सिन जतन काटिलाय जाके साबो सिनि सभा खालायसिनाय साबो सभा खालायसिनाय खालायनाय गिरिंनाय जों आजागान जागा सौनाय हानि बागै खाजानि बुखुकजों दै बिसि कक सालिया जतनि बहक सामखा आरो बो चामजाकनो हानि बागै जलिमा हाके कक साइमा दंसु समय मते मा जायानि होननाय एंके दै बारा बिसि कक सागला जतन काहाम गोरों